बैसागु बोथोरा सफैबायนั่นแหละไม่ท่า นั้นอ๋อ रायजोफोरजों बैसागु मोसानो फैदों दिनै जाय जाय आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दं अननानै नायदो सल' रुपुहि गामि 이바람 맞아 타는데 이 남들 Sini mau bela. Ini mau bela. 시간 그 당가. 예. 라는 거는 뭐.
내가 뭐 사? Goodbye, आंनि भिडिअखौ नायलांनायनि थाखाय. Thank you so much. Love you all. Happy